गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादा खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो दानिफ्रायनो साखाफारा जादों। फैगौ 2026 मायथाइयाव मिरु बर' थुनलाइ आफादा खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ चिरां जिल्लानि बिजनीआव खुंगोननि थिरांथा लाबाय। बेनि सिगां फैगौ 2025 मायथाइयाव खुंगा 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लायाव खुंगोन बर' थुनलाइ आफादा। बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै खुंबोनाय बायदिनो खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेर गोनाङै खुंफुंनो बर' थुनलाइ आफादा थांखि लाबाय। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे आफादखौ दाफुंना लायो। बे आफादाव आफादगिरि महरै बिजनी बिधान सभा बियाबनि बारग' एमएलए कमल सिंह नार्जारि, लेङाइ आफादगिरि महरै डक्टर गोगोम ब्रह्म कछारी, कुसुम कुमार ब्रह्म, गाहाय लिंथुमगिरि महरै सुक्लेस्वर बसुमतारी, रां लाथुमगिरि महरै जगजित सिंह नार्जारिखौ बिबान होनाय जायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनीआव खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माया बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि मोनसे मेहेरगोनां जथुम्मा जागोन होननानै मिथिहोदों। फरायसाफोरा सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि बिबान एंगारनायनि दाबिजों नबान्ना अभियाननि बेरेखायै सोमावसारदों। फरायसाफोरा ममता बेनार्जीनि बिबान एंगारनायनि दाबिजों कलकातायाव नबान्ना भवनखौ बेंखननो फोसावदों। सोमावसारगिरिफोरा ममता बेनार्जीनि बिबान एंगारनाय, आरजिकार देहा फाहामसालियाव जानाय जाथायनि दायनिगिरिखौ फासि होनाय आरो अबायानि थाखाय थार बिजिरनाय होनो खावलायदों। मख'नो गोनांदि हावड़ा साखाथियाव थानाय नबान्ना भवना सोनाब बेंगल रायजोनि नेहाथारिख'। नबान्ना भवनखौ बेंखननो फोसावनायनि उनावनो आरो बे सोमावसारनायखौ होबथानो थाखायनो लामाफोराव गोबां बिबांनि पुलिसफोरखौ थिसननाय जादों। सोमावसारगिरिफोरखौ होबथानो थाखाय फारफ्रोमथिंबो पुलिसफोरखौ गोख्रों नोजोर होनो बिथोन होदों। बेनि थाखाय हावड़ा दालांखौबो बन्द' खालामनाय जादों। बे हेंथा दिन्थिफुंनायखौ सोनाब बंग छात्र समाज मुंनि मोनसे आफादा दैदेनदों। लोगोसे बिजेपिआबो बे हेंथा दिन्थिफुंनायखौ मदद खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं टिएमसिआ बे दिन्थिफुंनायखौ बिजेपिनि मोनसे फाव फान्दायनाय होनना बुंदों। गसाइगावनि गुरुफेलायाव थानाय शंकरदेव बिद्या निकेतन फरायसालिनि गोरायुं राजा सिंह गवालानि हेंथायै गथ'फोरनि बिमा-बिफाफोरा गोख्रोङै खुद्रिसारदों। फरायसाफोरखौ जानला मोनला बुनाय आरो गावनि गोसो बायदि फोरोंगिरिफोरखौ होखारनाय आरो फरायसालिनि कमिटिया जेबो थिक गैयै बायदि अजदफोरखौ लानानै फरायसाफोरनि बिमा-बिफाफोरा गोख्रोङै खुद्रिसारो आरो गोरायुं राजा सिंह गवालाखौ होखारनांगौनि दाबिखौ लानानै फरायसालियाव दावराव-दावसि सोमजियो। साख्रि थिसननायनि मुङाव जाय रां लागोन बिनि साख्रिखौबो जागोन आरो जाय रां होगोन बेनि साख्रिखौबो जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोन आरो बुंथिनाय बायदिनो टेट फोरोंगिरिनि थिसनथाया जादों आरो एनसिटिएनि गाइडलाइन बायदियैनो टेट फोरोंगिरिनि थिसनथाया जादों। बे बाथ्राखौ बुंथिदों गोदानै टेट फोरोंगिरि थिसनलाइ मोननो हानाय मुजामेल हक मुंनि सासे सुबुङा। बावैसो सान सिगां टेट फोरोंगिरिनि थिसनथायखौ लानानै समाजारि बिजोङाव माखासे दान्थे-बिदान्थे सोमजिनाय थासारिखौ नुनो मोन्दोंमोन। माखासे सुबुंफोरा बुंदों फोरोंगिरि साख्रि थिसनथायाव रांनि लेन-देन दं आरो माखासे सुबुंफोरा बुंदों बे साख्रिनि थिसनथाया नंगुबै जायाखै। बे दान्थे-बिदान्थे थासारिनि सायावनो गोदानै टेट फोरोंगिरि थिसनथाय मोननाय मुजामेल हक मुंनि सासे सुबुङा माखासे बाथ्रा बुंदों। मुजामेल हकआ बुंदों गोबां खेब टेट आनजाद उथ्रिनायनि उनावबो आं साख्रिनि थिसनथायखौ मोननो हायाखैमोन। माखासे जाहोननि थाखाय साख्रिनि थिसनथायाव उन जानानै थानांदोंमोन। नाथाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो गोख्रों नोजोर होनायाव दिनै साख्रिनि थिसनथायखौ मोननो हादों। बेनि थाखाय सिएम प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों आरो फारफ्रोमबो बिथिङावनो नायबिजिरनानै आरजाथाव बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथायलाइ होनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननिसिमबो साबायखर बावदों मुजामेल हकआ। थारैनो आसाम रायजोखौ सानसे समाव मुसलमानफोरा दखल खालाममारगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि। आसामाव मुसलमानफोरनि सुबुं अनजिमाया बोसोरै बोसोर बांगासिनो। बेखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों राव बुंदों मिया मुसलमानफोरखौ जेब्लाबो आसाम दखल खालामनो होआ।
बेबादि बाथ्राजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुसलमानफोरखौ थोंजोङै गोख्रों हुमखि होदों। बेनि उनावनो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि सामलायनाय आयेन आफादनि सदना 10 मिनिट सम बन्द जायो। रायजोआव हिन्जावसा आरो आइजोफोरनि सायाव इनाय उदखार जाथाया बांसिन जानायखौ नोजोर होनानै सदननि सिङाव बेरेखा दोलोआ सरकारखौ सोंथि खालामो। नाथाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिबुंथियाव थोंजोङै मुसलमानफोरखौ आसाम दखल खालामनो होआ होननानै गोख्रों सांग्रांथि होयो। कक्राझार पुलिसआ संदाननानै कसुगाव सुदेमपुर ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। बोखांनो हानाय हाथियारफोरनि गेजेराव दंमोन मोन 8 सिंगेल बेरेल राइफल। पुलिसआ सन्देह खालामनाय बायदिब्ला बे हाथियारफोरा सिगांनि उदखारि हान्जाफोरनिमोन। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ लानानै फिन आरोबाव एबसु आरो आसाम सरकारनि गेजेराव गोनांथारै सावरायलायदों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय सोलोंथाइनि जेंनाफोरखौ लानानै गोनांथारै सावरायलायदों। एबसुआ आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुजों जनता भवनाव सावरायलायदों। बे सावरायलायनायनि गोनां आयदाफोरा जादों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरखारि खालामनांगौ। बर' बिजोंनि गं 101 हायार सेकेन्डारि स्कुलफोरखौ थाबैनो फोजौखांनांगौ। गोदानै बर' बिजों मडेल फरायसालि गायसननांगौ। बे सावरायलायनायावनो एबसुआ सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि गं 72 इजिएस स्कुलफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसननाय आरो मासि दिहुननांगौ होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो अदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसननांगौ होननानै सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों। बेनि अनगायैबो सेबायाव एकाडेमिक अफिसार थिसननाय आरो एससिइआरटिआव बर' बिबुंगोरा थिसननो सरकारखौ खावलायदों। एबसुनि थान्दै हान्जाया समग्र शिक्षा अभियानाव बर' ट्रान्सलेटर थिसननाय, एकाडेमिक अफिसार थिसननाय, गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालि थाखोआव थाबैनो फरायबिजाब राननानै होनांगौनि दाबि खालामदों आरो कक्राझाराव थानाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गोदान बिफान दाजाबदेरनाय आरो गोदान मासि दिहुननांगौनि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे गोनांथारै सावरायनाय समाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि आखायाव गोनां आयदाफोरनि गांसे गोसोखांलाइ गथायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ मन्थ्रिया एबसुनि दाबि आरो खावलायनायखौ थाबैनो मावफुंना होगोननि बाथ्रा होदों होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि मोननैसो खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।